बर' जानाय नङा आबसु डिफेन्ड बर'। खुलुमबाय रायजोफोर, दा आङो उफ्रि दैमारिनि सायावहाय मोनसे भिडिअ लानानै फैफिनबाय। दायो उफ्रि दैमारिया पुलिसनि आखाइनिफ्राय उदां जाबोनानैहाय मोनसे बाथ्रा सोराङाव फैदों। बे बाथ्राखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नोंथांमोना नैबेयाव खोनासंदो। 40 लाख बिनो थिनदोंमोन, आं बिनाय बुंना होनाय जादोंमोन। नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनाबाय। दा बे बाथ्राखौहाय उफ्रि दैमारिखौ एटेक खालामनानै एबा बुनानैसो बे बाथ्राखौ बुंहोदों होननानैहाय दा सोराङाव फैबाय। अब्ला साननानै नाय रायजो राजाफ्रा, आङो दहायनि भिडिअबो बुंदों, आङो बेखौहाय गारियावहाय जिरायनायाव भिडिअ खेबनायावनो आङो सिनायखादों। बियो माबा मोनसे सिगि सग' खालामजानानैसो बेफोरबायदि बुंनांदों, बेफोरखौ आङो डाउट दंखायोमोन। नाथाय दायो आङो सोराङाव मोनफिनबायदि उफ्रि दैमारिखौहाय बुनानैसो दुमखिनानैसो बि राजाया 40 लाख थाखा बिनो थिनदों होननानैहाय बुंहोदों होननानै दा मिथिनो मोनबाय। अब्ला साननानै नायदो, ओमफ्राय बै निउस चेनेलफोरखौ नाय। इउटुबनि गेजेरजों गोबां खेब बर'नि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि सायाव बायदि बायदि मोजां गाज्रि बाथ्रा बुंग्रा बिजिरग्रा इउटुबार अप्रि दैमारि बिथाङा दिनै मुगैथाव हाबा मावनानै गावनो पुलिसनि जिम्मायाव समाव बिटिआर हालामाव गोजोनखौ लानानै रायजो राजाफ्रा रंजादों। बे समावनो लाख लाख रां दाबिदों इउटुबार अप्रि दैमारिया। सासे फालांगिरिनिफ्राय लाख लाख रां दाबिनायनि दायाव हमजादों बारग' एनडिबि लोगोसे इउटुबार अप्रि दैमारिया। नोंथांमोना बयबो मिथिगौ अप्रि दैमारिया सोर आरो सानफ्रोमबो मा हाबा मावो। बिटिआर हालामाव गोजोनखौ लानानै दिनै बयबो रंजादों। नाथाय बेबायदि समावबो सासे फालांगिरिखौ हुमखि होनानै खमैबो 40 लाख रां दाबिदोंमोन इउटुबार अप्रि दैमारिया। सम आरो खाबु लानानै बङाइगावनि इउनिभार्सेल शपिं मलनि बिगोमा असिन्त नार्जारिनाव खमैबो 40 लाख रांखौ दाबिदों अप्रि दैमारिया। बावैसो सिगां अप्रि दैमारि बिथाङा समाजारि बिजोङाव गावनि ब्लगनि गेजेरजों बारग' एनडिबि बि राजा मुंनि सासे सुबुंनि बिथोनाव लाख लाख रांखौ दाबिनाय जादों होननानै फोरमायदोंमोन। नाथाय मा थांखिजों इउटुबार अप्रि दैमारिया बेबायदि हाबाखौ मावखो? फारसेथिं बिथाङा बर' हारिनि थाखाय मोनसे समाव हाथियार दिखांना नांबोनाय सुबुं आरो गोजोनखौ लुबैनानै दिनैनि समाव हाथियारखौ गथायना गावनो गोजोनाव रंजाबाय थानाय सुबुं। दिनैनि गोजोन खौसेथिनि बिटिआर हालामाव बिथांनि बेबायदि हाबा मावनाया थारैनो सोंखारिजाथाव, जायखौ लाना गोबां रायजो राजाफ्रा सोंखारिनायखौबो नुनो मोनदों। खोनाबायना बै निउस चेनेलफ्रा माबायदि बिस गोनां खोथा बुंदों? गुबुन मिडियाफोरजोंथ' बिसोर नांलायनो हाखाया, गोहो गैखाया, एकदम दुरबलखा। नाथाय बर'जों बर'ब्ला माबायदि राजा जायो, गुबुननि सेरावब्ला दाउसा मावरिया बर'आ। बे भिडिअफोरखौबो नायबिजिरग्रोनांगौ, माबायदि कन्डिसनाव हरदों, माबायदि कन्डिसनाव हरनाखै। इसिबांनाखि बिसोरो मिडियाआव खामानि मावबाय, दाबो हमनो हाया नामा? माबायदि भिडिअआ माबायदि जायो बेखौ टर्चार खालामनानै बुंहोदों ना मादों, बे भिडिअआव हमनो हाया नामा, सिनायनो हाया नामा महर मोखांफोरखौ नायनानै? दा खोनाखाबाय दा निउसावहाय मा बुंदों, उफ्रि दैमारिखौ बिस गोनां खोथा बुंनानैहाय माबायदि मिडियाआवसो होबावदों। आरो माखासे गिदिर गिदिर खोथा नोंथांमोना खोनानो मोनबावगोन, जि खोथाया थफ्ला बोननानै दङ, बे थफ्लाया सेवथ'वाखै। जेब्लानाखि बे थफ्लाया सेवगोन, गुरुगोन, अब्ला मोनामफुंजोबगोन। नोंथांमोना नेनानैल' थाबाय था, खोनानो मोनगोन। आं बे ससे भिडिअखौनो नोंथांमोननो खोन्थाहरनो होननानै बानायनाय जाबाय। आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोनो दाबाव। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव।